दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव 13 बोसोरनि सिंनि हौवासाफोरनि फुटबल बादायलायनायनि जोबथा बादायलायनाय बे हाबाफारिया गगामुख दख'रा आरो सिमेन्ट दख'रानि गेजेराव जोबथा बादायलायनाय बे जागासिनो दं। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिखौ बिथा खालामनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनद' दख'राखौ लानानै जि गेलेनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ लानाय जाबाय आरो बेखौ गेलेहोखांनायनि उनाव दिनै जोबथा बादायनाय एबा फाइनाल गेलेनाय जागासिनो गगामुख आरो सिमेन्ट दख'रानि गेजेराव। दा बेवहाय बेखौनो जोङो नोजोर बोदों जे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बा जोंनि आसामाव थानाय जोंनि बर' गथ'फोर बा जोंनि गेलेगिरि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनहा जिहेथु गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउखौ दानो हायो, बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर बोदों जे बबे गामिनिफ्राय बा बबे जिल्लानिफ्राय जोङो टेलेन्ट गथ' गेलेगिरि, टेलेन्ट गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो बुथुमनानै जे जों बोरै गोजौ लेभेलसिम लांनो हायो, बेखौ नोजोर बोनानै जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद 13 बोसोरनि सिंनि जि फुटबल बादायलायनाय, बे बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो बोसोरफ्रामबो लाबोबाय थादों। दा बेबायदिनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो नैबे आन्डार 13नि फुटबल जि बादायलायनाय, बे बादायलायनाय हाबाफारिखौ खुंबोनानै दिनै जोबथा एबा फाइनाल गेलेनाय बे हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। दा बेवहाय जोङो नुनो मोनदों गोबां जोंनि दख'रानि गेलेगिरिबो बिथांमोनहा जोबोद मोजां मोजां गेलेदों, खिन्थु माखासे दख'राया देरहानो हायाखै। जाय एसे मोजांसिन गेलेदों बिथांमोनहा देरहानो हादों। दा बेनि गेजेरावबो जाय बिथांमोनहा मोजां गेलेदों, जेननायनि जे टिमनिफ्रायबो जों सेलेकसन खालामनानै जों मिरु लेभेलसिम लांगोन आरो मिरु लेभेलाव जाय मोजां पारफरमेन्स खालामगोन, जाय मोजां गेलेनो हागोन, बे जेननाय देरहानाया गेदेर बाथ्रा नङा। जाय मोजां गेलेनो हागोन बिथांमोनखौनो जोङो गोजौ लेभेलसिम ट्रेनिं होनानै गेलेनो हानाय जों बेबस्था खालामगोन। जेरै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा बड'फा एफसि होननानै जों मोनसे क्लाब खुलिनानै लाखाबाय। दा बेवहाय जोङो जाय गेलेगिरि बिथांमोना मोजां गेलेयो बिथांमोनखौ जों सिलेकसन खालामनानै लांगोन। अलरेडि बे जोंनि बड'फा एफसिया गेलेनानै दिनै सारा आसामाव मोनसे मोजां नाम खामायनो हादों। दा बियो दिनै जों मुंख'नो गोनां आरो जोङो गोजोन मोनगोन जे जोङो फोरमायनानै जे बड'फा एफसिया दिनै आइ लिगाव गेलेनो हानाय मोनसे जयगथा मोनसे क्लाब दिनै गनायथि होजाबाय। दा बेनिखायनो जोङो फैबाय थानाय लाइमोन उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जों खावलायदों, जों बयबो गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउ राहाखौ दानानै लानो थाखाय जों खावलायदों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनै मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों आङो गासै बर'फोरनि बर' माहारिनि फोरमायनो सानो जे धेमाजि जिल्लाया मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मावथांखि, बे मावथांखिखौ नोजोर होनानै थांनाय गोलोम बोथोरनि बन्द'आव जों 13 बोसोर बैसोनि उन्दैनि फरायसाफोरखौ जोङो जि जोलुर बादायनाय मोनसे मावबादा लादोंमोन, बे मावबादानि फिथाइ बायदियै जोङो थांनाय 22 अक्ट'निफ्राय मोनथाम जायगायाव जोङो गगामुख दख'रा, सिमेन्ट दख'रा आरो मिडिल ज'ननि दख'रानि सिङाव जोङो बादायलायनायखौ जों लादों। जोंनि जिल्लानि सिङाव द'था आनसलिकनि गेजेरावनो बे बादायलायनायनि गेजेरजों दिनै फैयै फैयै फैनानै जोङो फाइनालाव सफैनो हाबाय। दिनै बे फाइनालावहाय जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय एस बि बर' गेजेरारि गोजौ फरायसालिनि जि गेलेग्रा फोथाराव जों बादायलायनायखौ लादोंमोन। बे बादायलायनाय फिथाइ बायदियै जोङो सिमेन्ट दख'राया 3 गल आरो गगामुख दख'राया 5 गलाव देरहासार जानो हाबाय ट्राइब्रेकाराव। बेनि थाखाय आं बयखौबो साबायखर जासिदों आरो गोजोननाय मोनदों जे जोंनि बे बड'फा गोजोरथियारि मावथांखिनिखौ बिथा खालामनानै जि लानाय जोंनि नैबे दिनैनि हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मोनसे राफोद बर' माहारि आरो दानो हायो नामा, जों राफोद बर' लाइमोन दानो हायो नामा, जाहाथे जोंनि बर' लाइमोनफ्रा जेरै ड्राग्स आरो जौ जुवाजों गफबना थानाय, बेखौ नोजोर बोनानै जोङो बेनिफ्राय रैखा खालामनो थाखाय जोङो माखासे जों बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो इयुनावबो जों लालांबाय थागोन। आरो जोङो 17 बोसोर बैसोनि सिंनिबो जों लागोन, जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा ड्राग्स मुक्त जायो आरो मोनसे राफोद मोनसे लाइमोन जों बर' समाज दानो हायो। बेखौ जोङो नोजोर होनानै जोंनि नैबे गोलोम बोथोरनि बन्द'आव लानाय जि फुटबलनि कचिं मावबादा लानाय, बे मावबादा लानायखौ जोङो दिनै मोनद' दख'रानि गेजेराव जोङो। फोजोबनायजों लोगोसे जोङो बादायलायनाय जों लाबाय आरो फैबाय थानाय समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय बे जोलुर बादायलायनाय 13 बोसोर बैसोनि उन्दैनि बे बादायलायनायनि थाखाय जोङो धेमाजि जिल्लाया दिनै राफोद आरो साग्रिद जाखांना थाबाय। बिनि थाखाय जोङो बादायलायनो थाखाय जों थियारि, जेब्ला जायो अब्लानो जोंनि धेमाजि जिल्लानिफ्राय जोङो गेलेगिरिफोरखौ जों दैथायहरनाय जागोन। गोजोन्थों।